दैबाना जादों आरोना नै आब'लाहानि न'आ दैयाव थांफासिगोन न'खैजा पुरा दैबाना जाजोब्बाय आरोना इनि आब'आयाव लाङि सागासिनो दं मा होनबावनो दै गोजा नै आब'आ बेस्रा न' गफा जानानै बोरै मोनदों बानपानी गाइस पूरा हागो হৈ আছে ন আৰু কি কম কেলা पूरा सेपा सेपा लाङि पाङि सब জাল চাল উঠাই লৈ আহিছে জাল মাৰ বলছে কেলা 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 একদম মুটি আহি কেলা ইয়াত পালেহি কেলা আমি জাল ধৰি ৰখালো কেলা মাৰ জলদি জলদি মাৰ ডাঙৰ মাছ পলাইছে মাৰ মাৰ অ থাইলেণ্ড Guys, mas. Dia ya tuh. Itu. Bener. Peda ini sinyal saban angin aja. Ini sana kuda di darab. नांगोन फैबाथाय गाइस दा दै हाबलायनानै फैदो आरोना नै गोजालाय ना गैया याव गैया गाइस दा दैमायाव दुगैहैलायनोसै आरोना मा होनबावनो दैयावनो गोजावना थानांसिगोन आरोना गाइस व्यू चेक करो ऊपर देखो ये आंगनी दं यहाँ पर भी मेरा है 2 ठो मेरा है उधर भैया लोगों का था देखो मछली देख रहा है अभी हम लोग जाएगा पानी में तैरने के लिए गाइस चलो आबोलानि दखाना पूरा बुंजोब्बाय आरोना दैयानो न'आनो इनै उसुंगुदा मोनहैबाय दैया भितराव हाबनो हागौ सिखांजोबनो हाया ओजोंनिफ्राय ओजों एगेर बेगेर दै दा रियेल दैमायाव थांसै आरोना बारसोमनो सिगाङाव साबावदो आरोना आनै लाहा लाङि आरो सेन नैयाव जेखाइबो बोगासिनो दं mana goja लाय गाइस गाइस व्यू चेक करो या बोलो नै गाइस इसानि न'आव पुरा दै हाबजोब्बाय आरोना ओइ नै खामसालियाव नायहरनो हायो दै ओजों थांलायनि र' आरो नै आब' सासे लानि न'आव गाइस सेन सादो आरोना इयाव पुरा दै हिट नोंबा सेन जादों माय सेन ओइ नै खियाव आदाया औवा दानगासिनो दं ओइ नैयाव इसानाबो आब' लानाबो न' ओइ दखान थानाय लानि आब' लानाबो दै जादो इयावबो दै आरो दै गोजा ओइ दाउथुखौ नायनो हायो इसा दै ना गलबदो गाइस नायनो हागौ
नै लोंदाब अनलि दै गोजा मा होनबावनो बाथौआ आरोना जोंना दा थांदो KTM जो KTM सवारी चलो निन्जा स्टुडियो दाब्रायलांदो आरोना गेजेरनि दैमा आरोना इयो हा गोजान गोजानहालागै दै गाइस नायनो हागौ नै गाइस होलायनोसै दाब्राय ओ माबा जाबाय साइकेला राना जोंनि थाग्रा जायगायाव दै जाजोब्बाय आरोना दा बैयावनो दुगैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना साइकेला सेन गबाय दा सासेया बोगासिनो दं आरोना मा होनबावनो थांनोसै नायहैनोसै गाइस क्या ही बोले भाई खतरनाक पानी क्या ही बोले गाइस इतना बड़ा इधर चला गया पानी देखो पानी जादों आरोना दै पुरा मा होनबावनो दै धारखौ नायनो हागौ दा साइकेलखौ भितराव सोना दोनबाय आरोना पूरा पानी पानी क्या ही बोले गाइस ए गलाङाबानो जाबायलै ओ भाई पहुंच गया ब्रह्मपुत्र का द्वीप सासेया गला जाखांबाय आरोना जिखुनु टीमाव लेजेन्ड सासे थाखायो आरोना मा होनबावनो सब दै गाइस आरो दै जाबावनो दं आरोना दिनैसिम जाग्रोदो इस देखो बाइक पार्क खालामनानै गाइस हुजुमे बांगना हुजुमे जाम्बायाथ' दिखौनो बारहोनाया नागिरना बिदियाव मोनगोन बिसोरनो थैगोन आरो मानसियानो बिसोरखौ नायनो फैथारदों गारि बाइकआ गोलैनांगौमोन ना ओइ बुलेटखौ लांनो हागोन इयाव माथो बडि बिल्डारसो नारसोम W हो जगतनि ओइ सानस्रि लांलाय मबाइल हामलाय मा होनबावनो गाइस दे थां थां दावखोबो गाइस जोंनिफ्राय ट्राक गंसे फैदो आरोना ट्राकआ कि गबयो एफा सानि बुस्थु इफाले साइकेल उठायसै এটা কি মাছ নেকি দাদা हेलो ओरजालायनो ट्राक फैयाखैनो थै ट्राकआ फै माबा हुख्रेमलां गिगाबाय
Nah, जायगा सेट करो उधर सीधा गारिया दैयाव हाबहांदों आरोना गाइस खेलाय गाइस थाइजौबो मोनबोलायदों नै गिदिर जानायावनो गाइस दा कालबार सानिफ्रायनो बारजुमसिगोन आरोना सेंग्राफोरनि फोरनि माबा थैयानो गरम गरम होलागाय थैया बार ले प्राणों से बनकर तेज है ये अरे सासे लगाय ओ नो सानैया थांबाय ओ थाइजौजों हेडशट यो ऋतिक रोशन ऋतिक रोशन फैदो बैनो सायाव बारखोबाय दाय सिङाव होआंदो आरो गोजौनिफ्राय स्टार्ट हो लानसि दुगैजोबना फैबाय आरोना मा होनबावनो जेथिं नायो थिंनो दै गाइस मा होनबावनो गामियानो दैजोंनो बिरलांसिगोन दुगैजोबना लाइन फैबाय आरोना जोंना दुगैनाया औवा सिङाव आरोना दा न'आव थांसै हाल साल गामि खियानि सिद्दा भिउ चेक करो जोंनि गामि आरोना लास्टाव जोंहानि न'आ ओइ बखाखो नैनि सिद्दा ओजों जोंहानि न'आव थाङो एक्सट्रा दा टिनियाल थांनो आरोना चलो बल खेलने जाएगा टीमा फैदो आरोना हाल साल चलो बल खेलने जाएगा आ जाओ